हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसेयाव बराय हरनाय थालायबाय ओमफ्राय लोगोफोरनो दिनैयो दुर्गा फुजानि सेकेन्ड डे आरोना ओमफ्राय आं दिनै फुङावहायनो नै फुजा खुलुमनो थांनो ओंखारदों स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय ओमफ्राय नै लोगोफोर जों दायो फैयै फैयै हाथायसिम मोनफैबाय आरोना जोंना दिनै सिमेन्ट सापरियाव सानडे मार्केट जायो आरोना ओमफ्राय नै जोङो मार्केटसिम मोनफैबाय ओमफ्रायहाय नै फुजाथिलियावबो बे हाथाय गेजेरजोंनो फैबाय आरोना गाइस जोङो ओमफ्राय नै जोङो मण्डापसिम मोनफैबाय ओमफ्राय जोंनियाहाय बेवहाय मोननै मण्डाप जायो आरोना मोनसेयाव जों खुलुमग्रोनोसै ओमफ्राय दाहाय मोनसेयाव थांगोन आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय आं देखायलांबाय थानोसै बिदिब्ला स' गाइस नै खुलुमखांबाय आरोना जोङो ओमफ्रायहाय दायो बेलेग मोनसेयाव थांनोसै बै मोनसेयाव मानसिफोरा एसे भिर आरोना स' थांबाय थानोसै पदम फुल होना दोनलायलायदों सानाव मानसि बारा जाया दा हरावसो मानसि जासै स' गाइस नैबे जाहैबाय सेकेन्ड मण्डाप आरोना ओमफ्रायहाय नै मानसिफोरा बेवहायबो भिर आरोना एकदम बेहाय बांसिन भिर जायो आरोना ओमफ्राय दायो सिङाव हाबना नायनोसै खुलुमनो मोनो ना मोनाथाय नै एकदम लाइन पाथिजोबनानै दङ मा जागोनथाय नायनोसै र' अयथासार भिरखाय सानिफ्रायनो खुलुमना थांबाय आरोना लामानिफ्रायनो ओमफ्रायहाय नै जोङो खुलुमखांनानै बाजाराव एसे हाबफैबाय आरोना हाथायखौ एसे देखायफिनबाय आङो जोंनि सानडे मार्केटखौ एसे नायलांदो एटु डिजाइनটো पिंक कालार नाय एटु डिजाइनটো पिंक कालार চাও কোনটো আছে কারা পিংকটো মানে ডার্ক পিংকটো नै दख'ना फाननाय जायगाया बेयो आरोना बै सिंथिंजायहाय ओमफ्राय जों हाबहैथ'ला आरो मालाबा देखायसिगोन आङो स' गाइस फुजा खुलुमनानै दासो न'आव मोनफैबाय आरोना ओमफ्राय नै ड्रेस गानस्लायबावाखैसो आङो उननि बिसिनायाव माबा माबि आलाय सिलाय जाजोबना थाबाय ओमफ्राय देहाया बिराद बोरैबा मोनसे गाज्रि गारामायाव थांनानै गुजुगासिनो गन्थ'आ गोजा जाजोब्बाय गगा मोननाया ओमफ्राय गोबाव थादियासै आरोना ओरैनो खुलुमनानैल' फैबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ माबोरै नुदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय आङो हाथायबो दंमोन आरोना दिनै एसे ओरैनो हाथायखौ एसे देखायफाबाय स' फुरा देखायजोबनो हायाना हाथाया बिराद गुवारथार नालाय बेनिखायनो ओमफ्राय हाथायबो फुजाबो एसे मानसिफोरा बिराद भिर जादों आरोना खुलुमनायाव होमब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय टेक केयार